बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दायो आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों बेनो जादों जाहैबाय नोंथांमोनाथ' निश्चय नुखाबाय मैयानिफ्रायनो गोबां भाइराल जालांबाय बेबायदिनो गोदानै दानानै दोनजानाय एनजिअ ना मा होनो बिसोरो बेबायदिनो हाग्रानिफ्राय माखासे ट्रेक्टरफोरखौ लानानै बेबायदिनो दाम गोसानि दंफांफोरखौ लानानै फैबाय थानाय समावहाय बेबायदिनो गामिनि पाब्लिकफोरजों एबा रायजो राजाफोरजोंहाय लामायाव लाखिजानानै नाजेर नाथेर जालायनायखौ नोंथांमोना निश्चय नुखाबाय दा बिनि सायावनो बिथांमोना मा खेंफोरथि होदों आं बेखौसो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों खोनासंहोनो लाबोगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन ढोलपानी गोबोरखी साइडर वेस्ट साइडर ढोलपानी এটা বহুত পৰিমাণৰ কাঠ আছিল লক কাঠ তাৰপিছত সেইদিনা আমাৰ মানুহবিলাকে মানে গৈছিল আৰু কি তাৰপিছত দেখি কিনি এইটো কালি লৈ যাম বুলি যোৱাকালি লোড কৰিলে আৰু লগত উল্টাপানী চাইডৰ SSPও আছিল আৰু কি লগত উঠাইখানি লৈ আহিল লৈ অহাৰ পিছত শান্তিপুৰৰ অলপ 2-3 কিলোমিটাৰ আগত কাঠ বেপাৰীবিলাক এটাক কৰিল আৰু কি আমাৰ ছাৰ্ভিচ প্ৰভাইডাৰ ল'ৰাবিলাক এটাক কৰিল তাৰপিছত এটাক কৰাৰ পিছত অলপ ডাকা চাকা হৈ গ'ল আৰু কি তাৰপিছত আনিল আমাৰ শান্তিপুৰৰ যে পৰিস্থিতি অফিচত লৈ আনিল কাঠটো তাতে ৰাখিল তাৰপিছত ইহঁতে 1 ঘণ্টা 1.5 ঘণ্টামান পিছত সব মিডিয়াবিলাক লোকেল মিডিয়াবিলাক মাতি লৈ আহিল আৰু কি ইহঁতে কাঠচুৰবিলাক তাৰপিছত লোকেল মিডিয়াবিলাক আহিল ইহঁতৰ পৰা বাইক ল'লে বাইকত কি ক'লে ইহঁতে মানে ইয়াত ছাৰ্ভিচ প্ৰভাইডাৰ ইনভলভ আছে বুলি ইহঁতে উল্টা মানে ষ্টেটমেণ্ট দিছে আৰু কি মোটামুটি 3,000-4,050 কাটি ৰেডি আছে তাতে दा नोंथांमोनानो निश्चय खोनाखाबाय मा बुंलांदों बिसोरो दा बयबो कमेन्ट खालामनो हागोन दा आंनि बायदिब्ला आं सानो जाहैबाय जायबा दायनिगिरि बिसोरखौहाय मोजाङैनो नायबिजिरनांगौ बेनिफ्राय आयेन बायदियै गोख्रोङै साजा होनांगौ जाहाथे इयुनफ्राव बेफोरबायदि खाबु मोना जोंनि पाब्लिकआब्रा हाग्रायावहाय दंफां थसे लायनायावनो इनाय अनागारियैहाय इनकाउन्टार खालामनानैहाय जिउ गोमानो गोनां जायो दा बेनिखायनो बिसोरनि सायावबो मोजाङै नायबिजिरनांगौ ओमफ्राय आयेन बायदियै गोख्रोङैहाय साजा होनांगौ आरोखि जाहाथे इयुनफ्राव बेफोरबायदिया जेन जानो खाबु मोना ओमफ्राय बेजों लोगोसे जोबथारनायाव आङो बेखौनो बुंगोन जाहैबाय जोङो दंफां लाइफांखौ फोथांनानै लाखिनांगौआ गोनांथि मानो होनना बुङोब्ला दंफां लाइफां गैयाब्ला जोङो जिउआवहाय बेबायदिनो खहा दङ मानो होनना बुङोब्ला मानसिनिफ्राय ओंखारनाय गाज्रि गेस आरो दंफां लाइफांनिफ्राय मोजां ओंखारनाय गेसफोरखौहाय जों बोयो आरो हगारो ओमफ्राय बेराफारसे ओरैहाय अखा बांखायावबो जोङो गोनांथि दा बेनिखायनो जोङो दंफां लाइफांखौ फोथांनानै लाखिनांगौआ जों बयनिबो थाखाय गोनांथि ओमफ्राय जायबा जिब जुनार एबा दंफां लाइफांखौ रैखाथि होगिरि बिसोरबो मोजाङै रैखाथि होनानै लाखिनांगौ मानो होनना बुङोब्ला जोङो दंफां लाइफांखौ नांथारगौ दा बेनिखायनो आङो बे चेनेलनि गेजेरजों बयखौबो दंफां लाइफांखौ रैखाथि होनो थाखायहाय गुरै खावलायहरनाय थाबाय